खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 25 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दिल्लीआव दिल्ली पुलिसा सासे 49 बोसोर बैसोनि आइजोखौ गावनि 22 बोसोर बैसोनि बिहामजोनि सायाव एसिड गाग्लोबनायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों बा दिल्ली पुलिसा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो एसिड गाग्लोबजानाय बिहामजोनि मोदोमाव 25% एसिडा खामदों। बे समाव बिहामजोखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि दुथां बिखुनजोनि मुङा जाबाय अनजालि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। कलकातायाव साथाम सुबुङा सानै सिख्लाफोरखौ थगाय थसि खालामनानै लाबोनानै डिस्को बाराव मोसानायनि खामानि मावनो थाखाय जर जुलुम खालामनायनि जाहोनाव साथामबो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बिसोर साथाम दायनिगिरिफोरा पान्जाबनिफ्राय सानै सिख्लाफोरखौ लाबोनानै इभेन्ट मेनेजमेन्टनि खामानि होनानै नोगोद 25,000 राङै जादोंमोन, नाथाय खामानिखौ होनो हायाखैमोन। उनाव सिख्लाफोरा पुलिसनो कमप्लेन होनायनि उनाव दायनिगिरिफोरा एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मोहम्मद फैजाल, चांद बाबू आरो सुरज कुमार। गुबुन हादोरनिफ्राय भारत हादराव दाउ हमनो फैदोंमोन नाथाय हमजाबाय। BSFआ गुजरात रायजोनि सिङाव थानाय कुचआव इन्ड'-पाकिस्तान बर्डाराव सासे पाकिस्तानी सुबुङा भारतआव आयेननि बेरेखा हाबनानै दाउ हमनो फैदोंमोन। बेखौ नुसननानै एरेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय मासे फेसा दाउबो बोखांनो हादों। हमजानाय पाकिस्तानी सुबुंनि मुङा जाबाय महबूब आली, 30 बोसोर बैसोनि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मोनसे गिथाव बाथाव आरो मुगैथाव जाथाय। झारखंड रायजोनि वेस्ट सिंहभूमआव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ गावजों जुलि जानो गोनां हौवाजों लामायाव थाबायलांबाय थानाय समाव मोनसे सुबुंनि हानजाया सिख्लाखौ हमना लांनानै साइडआव लांनानै हानजायारि जिनाहारि खालामखांनायनि उनाव सिख्लानि बेग आरो मबाइल फनखौ लाना खारनानै सिख्लाखौ गारना गालांदों। जुलि जानो गोनां हौवाया पुलिसनो खौरां हरदोंमोन, नाथाय पुलिसा सफैनायनि सिगांनो दायनिगिरिफ्रा स्पटनिफ्राय खारखोमा लांनो हादों। बे समाव सिख्लाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो सिख्लानि स्टेटमेन्ट होखांनायनि उनाव जाथायाव लोब्बा थानाय गासै 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव झारखंड पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआर गोरोबथानि MOSखौ सावनो नागिरनायखौ निमाहा बिनांगौ। बे बाथ्राखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माखासे रायजो राजाफोरा बुंदों। माखासे रायजो राजाफोरा बुंनाय बायदिब्ला अमर सिंह ब्रह्म बिथांनि देहायाव बर' हारिनि थै गैया नामा होननानै रोखा बुंथिदों। माखासे रायजोफोरा मा बुंखो बेखौ खोनासंदो। मानगोनां बिथांमोना बुंलांखांबाय। आं बेखौनो बुंनो सानदोंदि अमर सिंह ब्रह्म नोंथांनिसिम नोंथाङा मा सानखो? नोंथाङा बर' हारिनि थै दंना गैया नोंथांनि मोदोमाव, देहायाव? दिनै नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो बहानि बोलो मोनखो? दिनै जोंनि सनितपुरनि जिखिनि जानो गोनां बिटिआर सक्ति बे जानो गोनांथारसै, नाथाय नोंथांमोना मानि थाखाय हेंथा होदों? नोंथाङा बर'नि जुदि थै दङमोनब्ला बे बाथ्राखौ बुंनो नाङामोन। नाथाय आं दिनै नोंथांखौ सोमोन्दो लानानै बुंनो सानदों। अमर ब्रह्म नोंथाङाथ' बैसो जाबाय। दिनै बिफा महरै आं नोंनि फिसा जानानै बे बाथ्राखौ बुंनो सानदों। आदै, नोंथाङा दा जिरायनो सम जाबाय। नोंथाङा बेफोरबायदि बे माबा मोनसे मोननो गोनां बाथ्राखौ बुंनो थाखाय नोंथाङा आंनि साननाय मथेबा नोंथाङा दा गोहो गैला। दिनै नोंथांमोना बर'नि जुदि थै दङमोनबा, बर'नि जुदि साननाय दङमोनबा, बर'नि जुदि अननाय दङमोनबा, जोंनि बे सनितपुरनि जिखिनि जालांनाय जाथायफोरखौ नोंथाङा साननो हानांगौमोन। आदै, दिनै जोंहा जोबोद दुखुनांथाव बे सनितपुर हालामाव। मानो होनोबा बै बिटिआर जानाय जिहेतु नोंथांमोननि जायगायाव बिटिआर जालांबाय, बै बिटिआर जानाय समावबो जेब्ला जोङो बिटिआरखौ नागिरनो थांनायाव नोंथांमोनाथ' हारसिंनो नागिराखै। जोंनि सनितपुर गभर्नमेन्टनि गासै सुबुंखौ लानानैसो बिटिआरखौ मोननाय जादों।
बेबायदि मोननायनि गेजेराव नोंथांमोना जोंखौ बावगारलांबाय नामा? दिनै नोंथाङा बावगारदोंबाबो बावगारदो होननानै दासान बै जाथायफोरखौ गोसोखाङादै जोंनि सनितपुरनि सुबुं माहारिफ्रा गासै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ बै ट्रेन लामायाव थांनानै बेसेबां बडलेण्ड नागिरनो थाखाय सोमावसारदोंमोन। जाया लोङा सानसे ट्रेन लामायाव जिरायनानै सोरबा बेसे दुखु मोनदों बेफोरखौ एसे साननाय थानांगौमोन आदै। आरो दावराय देख्रेब आमाइखौ आमाइ होननानै सोमोन्दो लाबाय। नोंथांमोना बैसो जाबाय, दा बे बैसोखौ लानानै बेफोरबायदि हेंथा हेंथिखौ लाबाय थानाया मोजां नङा आदैमोन आमाइमोन। जोंनि दिनै जों सरकारजों जोंनि आइजो माहारिफ्रा बेसेबां दुखु खस्थ'जों सहायनांदों आरो बेसेबां जोङो दुखुजों गोग्लैना थानांदों। दिनै आंनि फंबाबौ बिथांमोना सरकारजों बेसेबां बुजानांदों, बेसेबां जियाल जोबजानांदों, बेफोरखौ नोंथाङा एसेबो साननाय गैया नामा आदै आमाइ? नोंथांमोना एसे जिरायदों। नोंथांमोना जिखिनि जोंनि फिथाइ थाइनो नागिरनायखौ नोंथांमोना जेन फेलें खालामनाङा। चिरां डिस्ट्रिक्टआव हाग्रा बिफाना बर' न'खरखौ सुस्रांनायाव जायफोरा सुस्रांजादों बिथांमोना BPFनि सापर्टार होननानै EM रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन। दा बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि सिखारदों, जुदि बिथांमोना UPL हानजानि सापर्टारमोनब्लाथाय बिथांमोनखौ होखारामोन नामा? बे मोनसे सोंथि ओंखारदों। दानिया फैदो रन्जित बसुमतारी बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। इलेक्शना खुनु कमप्रमाइज गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार, पिउरलि BPF सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरायसायाव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन। आंनाव स्पस्ट प्रमाण दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों। बिथांमोना राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसेबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ। खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिराया बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घर BPF सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइज खालामा। दिनै BPFनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइज खालामा। सोरहाबा जुदि हा गैया सरकारनो आपिल खालाम, जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो। बे 22 घरा गोसो जानानै थाङाखै, BPFआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।